नायलांनानै जोबजासे भिडिअखौ मोजां नुदोंब्ला लाइक आरो शेयार साबसक्राइब खालामबानो जाबाय आरो लाइक खालामबानो जाबाय नायलांनानै जोबजासे guys दासो दै कुमारघाटा मोनदो दासो मा बुंनो आरो माला मोनहैगोन माला नायनो मोनगोन फुजाखौलाय guys फाइनालि दासो मोनफैदों फुजायाव दा जोंनि थांगासिनो दङ गेटिं दा गारिखौ दोननो नागिरदों बाइक स्टेन्डआव दोनगोन दासो गेटखौ मोनजेनबाय दासो थांगासिनो दङ नै बिसो फार्स्ट टाइम फैदो नैयाव Lelo, কোনোটার যদি টিকেট লোৱা নাই লং যদি ভাবি আছে আমাৰ টিকেট কাউণ্টাৰত আহি টিকেট ল'ব পাৰিব बोरमानि खेला जागासिनो स नोंथांमोना नायलांबाय थादो बायदिसिना जागासिनो दाउ खेला हांसो खेला जादों ओरैथि साइडसे पर्दा जागासिनो इथिं खावसेथिं इथिं जादों आसानखौ खुबैनानै हांसोनियाव खर' सोनांगौ आरोना sunat aja guys. Kukubai baik ke, last ni kukubai. Di shop tu kan bisa cup, LED, baidisina solar. बोरमा खेलानि टिकेट दानदोंमोन दा इखो जादों जायाखै नायनो थांनायदो जोङो दा थ' बारा गोरायनो मोनसिगोन बांसिन टिकेट दानदों इखो नायनो फैदों दा Jack.
So मानसिफोरा टिकेटखौ दानगासिनो दानो जेबो जाथ'वाखै दायोसो जागोननो बेनिफ्राय सब हटेल गोजानि साइथिं दाथ' जोंथ' ओंखाम जानाय फाखादो न'निफ्राय दा जोंहाथ' हटेलफोरा नै साइथिं दङ आरोना गाइस फुजा नायनाया दा जोंनिया जोब्बाय दा न'थिं थांनो नागिरदों स' गाइस न'थिं जों थांनोसै स' आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनब्ला लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय